Laikai hambai जों दिनै रामचंद्रघाटनि जोंनि ब्लक कमिटि टिप्रामथा YTF TWF tai TISF सारा खय डिस्ट्रिक्ट न तै जों कायसा प्रग्राम अरो जों आसुक लेखा एकाय अरो जों चिनि पार्टीनि दिसन्ति tai TISF नि जे खानान जे स्ट्राइक न तै जों अरो प्रग्राम सालायजाका आरो मानजाका चिनि गरम गनां EM सुएल दा बर्मा न खबुइ चिनि जे पार्टीनि जे ब्लकनि जत्तन अरो मानजा फैका अजमा जिक संग्रह tai YTF नि मानजाखा एकाय जों खानानि बन्न सक्सेस खालायनायनि बागै जतन जिनि जे फाननांगौ रामचंद्रघाट आबो तियारुंजाक दिनै सिम तियारुंखा जों गाय जों खाना बन्न सक्सेस खायनाय तामनि इंगाकाय कक बरक सिनि माने कक न सैनानि बो स्क्रिप्ट जतनि काहाम बो कक बुथाय जतनि माने काहाम जों अबनो जों सायनानि बागै एबं गभर्नमेन्ट न मनो परमानेंट सल्यूशन रिनानि बागै न खाना जों अबनो तयै जों सबन नखरनाय हामबाय।